नाय गोमालायगोन बिनि थाइनै मेगना मार्बल बायदि गिदिंलायगोन जानांगौ आंखौ दिनै बेसेबां समायना नुदों अलम्बारा आंनि खाब्रे मोखांखौ नायनानै बियो गावनि अफिसाव पार्टियाव आंखौ लांफालायनो बादोंमोन ना लांफालायनो बानाया दा आंखौ नुनाय लोगो लोगो थुदो होननानै गावसो हाखु दाखु गारिखौ माला देरनानै लायनानै आंखौ फोजोहैगोन बियो बामनानै आरो अफिसारफोरनि मादाव आंखौनो बयनिख्रुइबो बिउटिफुल नुखागोन अलम्बार ओरै ओंखारबोसाय नै आं बारान्दायाव दङ अलम्बार ओंखारबोलाय ना आंखौ नायफैलाय नों दहाय आंखौ जेरैबायदि महराव नुदोंमोन आं बेबायदि महराव गैला आंनि खाब्रे मोखांखौ नुनानै नों लांफानो बादोंमोन ना दा नायफैदो नों आंखौ अलम्बार फैदो आंखौ नायफैलाय हाबाब सोरथो सैमा फाग्लि बायदि बारान्दायाव थानानै रोना हरगासिनो ओइ सोर फै हाबफै आं गारिनिफ्राय गोलैनानै सिखारनो हायाखै फै सोर फै आरे आया आंखौ सैमा फाग्लिजोंसो रुजुबावबाय ओइ सोरखौ सैमा फाग्लि होनदों नोंलाय नायफै आं सैमा फाग्लि ना मानसि आयौ नोंनि खाब्रे खाथे गावलांनाय मोखांफ्रालाय मा जाखो आयै आंनि खाब्रे खाथे मोखांखौ बाजाराव थांनानै साफा खालामना फैबाय आं हौवानि साख्रि मावनाय फैसाफोरखौ बेफोरबायदि नंखा बाखायावनो गारनानै फोजोबो आरोना बेफोरबायदि मोखां सुजानानै साफा खालामनायनि गारस्लायस्लाय थाखा फैसाफोरखौ जमा दोनबालाय माथो जायो आखायाव थाइसे फैसाबो दोननो रोङा नामा भबिष्यतनि थाखाय मा आरजिगोन नोंसोरो फिसा सासेनि थाखाय मा आरजिगोन थै आयै नोंनालाय बांद्रायनायसो नुदों गावसोरबो रोङा फोरोंनायखौबो बांद्राय होननानै बुङो बे पार्लाराव थांनानै 6-7-8 हाजार गारस्लायस्लाय दाउ अमा बोरमा मोसौ बायनानै फिसिनानै दोनबा मा जायो आयै बेफोरो उनाव जागोन आंहा दा हौवाजों अफिसाव पार्टियाव थांफानो नांगौ मा जागोन बे गथ'फोरजों गावबो रोङा मालायनि फोरोंनायखौबो खोनासंनो नागिरा भबिष्यतआव मा जागोन बिसोरो सानसे समाव बेफोरबायदि थाखा फैसाखौ आरजिना लानो रोङाबा लामानि बिबायारिसो जागोन बिसोरो अलम्बार माथो मानसियानो गैया अलम्बार हारे पार्टियाव थांनो होननाय मानसियालाय बहा थांखो ना बिलाय हारसिंनो थांमारबायसो अलम्बार हारे पार्टियाव थांनो आं एथ' मोजां देलायनानै फैबाय नायफैबाय मानसियानो गैया हारे बहा थांखो बिलाय आयै मालाय पार्टियाव थांनाय मानसिखौलाय मानो गाबज्रिबाय थाखो आफाखौलाय ए नोमफाखौ गाबज्रियाबा सोरखौथो गाबज्रिनांगौ जाखो आंलाय नोंनि नोमफाजोंथ' आंबो पार्टियाव थांगोन बेनिखायनो गाबज्रिबाय थादों बोरैथो नोंनि नोमफायालाय आयु मासे जाम्बिखाया आफाया मालाय आयं सोरांस्रिखौ लानानै दहायनो थांबाय दासो नोंहा पार्टियाव थानो गोब्राबबाय थादों न'आव थानानै नंमारगौना नंमारा नोंनि आयं सोरांस्रिखौसो लाना थांमारबाय आरो नों थांनायखौ नुदों आयै आंखि नोंखौ थगायगोन नामा आंखौनो बुंदों न'आवनो थाथ'दे जों पार्टियाव थांना फैनो होननानै बिनिया दासोनो मालाय आयंजों आफाजों फैनो समानो जालायलांबाय बे मालाय दाहालागि जायै लोङै फैगासिनोसो बे दासो बिनिया गोब्राबबाय थादों अलम्बार मोजां खामानि मावासै नोंजों पार्टियाव थांफानो थाखाय एथ' मोजां आङो थाखा फैसा गारहैनानै पार्लाराव ओंखारनानै फैदों आरो नों सोरांस्रिखौसो लांफादों सोरांस्रिखौ लांफानानै आंखौ गालांनाया मोजां खामानि मावनाय जायासै नोंनि आरो सोरांस्रि नों आंनि हौवाजों थांफानो मा दरखार नोङो बिनि हिनजावानो गैया ना आंनो थाङा होननानै आंनि खुगानिफ्राय खोथा मोनखो बियो बेफोरबायदि थांनो फैथों नोंखौबा हगारखाया दिनै एथ' थांखि सिमां मिजिं लानानै पार्टियाव थांफानो होननानै हौवाजों थाखा फैसा गारनानै आङो आंनि मोखांखौ साफा खालामना फैलायनायनि बेसेनखौ आंबो ओरैनो नागारा बेफोर ड्रेसखौ मानो गानबाय थाबावनो फुनैसै आं फै नोंसोरखौ लावथि लानानै नेबाय थाखागोन आं देरहा आंनि खोथाखौ खोनासं आं बुंदों आंनि खोथाखौ खोनासं दिनै नोंनि हिनजावनि खावलायाव नैबे सेन्देलनि नम्बरखौ सिन बहायगोन आं हारे आंनि हिनजावनि खावलायाव नों आंनि हिनजावनि खावलायाव सेन्देलनि सिन बहायदों नोंलाय सोर आरो मानो बेखौथ' आंसो खोन्थागोन हारे आंनि हिनजावा नोंनि मा दाय मावखो बेबायदि आंनि हिनजावखौ एथ'ग्राब रागा जोंनो हायोब्ला नोंबो बे सेन्देलनि नम्बरखौ नाय खै नम्बर आंनि हिनजावा मा दाय मावखो नोंनि बेखौल' बुं दाय मावाखै आंनि हौवाजों आंसो थांफानो गोनांमोन पार्टियाव आंनि हौवाजों मा खि जानो थांफानांगौ बियो आंनि हिनजावा थांफानो होननानै थांफादों ना नोंनि हौवायासो लिंनानै लांदों बेखौथ' नों सोंग्रो आं जेबो सोंलु सोंला मिथिया आं एथ'ग्राब थाखा फैसा गारनानै मोखां सुजानानै फैदोंमोन गावनि हौवाजों पार्टियाव थांनो नाथाय बे सोरांस्रिया थांनानै जोबोर गोरोन्थि खामानि मावबाय बे सेन्देलासो मिथिगौ दिनै बिसोरखौ फैग्रोथोंल' नों जुदि एथ'ग्राब दादागिरिबा आंनि हिनजावखौ लानानै आंबो नोंनि सायाव दादागिरि दिन्थिनो हायो नोंनि सेन्देलनि नम्बरा बेसेबां आं बेखौ नायनोबो थाङा आरो नायाबो हायोब्ला नोंनो बे सिखाया बेसेबां दाहार बेखौ नायनानै ला हाबाब आंखौसो दाननो ओंखारलायदों नों आंनि हिनजावनि खावलायाव सेन्देलनि दाग होयोब्ला आंबोथ' बे सिखाखौ नोंनि मोदोमाव फोनांनो नांगोन ना साननानै ला जोमै
आंनि हिन्जावनि सायाव माबा मोनसे अयनाय खालामोब्ला बे सिखाया बेसेबां गोलाव आरो बेसेबां दाहार बे गासैबो नोंनि मोदोमाव बारखोगोन। हाबाब आंसो सिगिदों बिसोरखौ आंखौसो उल्था सिगिना दोनबावबाय। हिन्जावा दे आंनि थांनो गोनाङाव सिख'नानै लाबाय आरो दा हौवायाबो आंखौसो सिखा दिन्थिबावलायदों। बे बारावबा आं मोनथिला। बे बारावबा आंनि रागाखौबो आं हमथानो हाला। बे बारावबा सोर थैयो सोर थाङो बेखौबो आं हमथानो हाला। आं सहायनो हाला। बे जोमैया हमथानो हाला। सोरांस्रि नोंखौ आङो दिनैनो फोजोबगोन। गोदोबो जेब्ला इसाया नोंनि गोरबोआव दङमोन बै समावबो नोंनो मुलि होनानै नोंखौ बुथारफ्रामनो आं हास्थायखादोंमोन। नाथाय बै समाव नोङो बासिबाय। नाथाय दिनैनि दिनाव नोङो बासिला। आं आरो नोंसोरखौ सहायनो हाला। नोंसोर आंनि थांना थानाया जोबोर हेंथा होबाय। दिनै बे गिलासे दैयानो नोंनि अराय समनि जिउखौ आरो आंनि अराय समनि हेंथाखौ फोजोबसिगोन। फारसे आखायाव बिस आरो फारसे आखायाव दै। बे फारसे आखाइनि बिसआनो अराय समनि थाखाय सोरांस्रिखौ बे नखरनिफ्राय आरो आंनि जिउनि हेंथानिफ्राय अराय सम नोंखौ बिदाय खालामगोन। बे बिसानो गावनि हौवानि बिदानि हिन्जावबालाय मा जाखो? बिजावजालि जाखो मा जाखो? दिनै आंखौ जोनोम होनाय आंनि आंगो बिमायानो आंखौ नागारनानै बेसेबांबा गोजानाव आंखौ नागारना खारलांबायब्ला बिमायानो दिनै गावनि जोनोमगिरि फिसाखौ बावनो हाबायब्ला बेलाय आंनि बिजावजालिसो। बिमायानो दिनै गावनि थैजों जोनोम होनाय फिसाखौ बावनो हादोंब्ला बे बिजावजालिखौलाय आंलाय मानो हाया? बिजावजालिसो बियो। आंनि जेबो थैनि बंस' नङा बियो। बिखौ दिनै आङो फोजोबस्रांगोन। जेब्लायबो बियो आंनि फंफ्रोमबो खामानियाव हेंथा होयो। आं आरो सहायनो हाला। आं माबा मोनसे खावनो सानब्लाबो बेनो आंखौ हेंथा होयो। माबा मोनसे थांखि सिमां लुब्लाबो बेनो बंग खालामनानै होयो। आं आरो सहायनो हाला सोरांस्रि नोंखौ। दिनै नोङो आंनि थांनो गोनां पार्टियाव नों थांफायामोनब्ला दिनै नोङो बेफोरबायदि सैसोनो गोनां जानाय नङामोन। आं सहायनो हाला। दिनै बेसेबां थांखि सिमां लानानै हौवाजों पार्टियाव थांफानो होननानै आं बेसेबां थाखा गारनानै गावनि मोखांखौ फोसाबनानै लानानै फैदों। नाथाय नों आं सहायनो हाला। आं दिनै गावनि रागाखौ कन्ट्रल खालामनो हायासै। दिनै नोंखौ आं बुथारथारगोन सोरांस्रि। दिनै आं नोंखौ बुथारथारगोन। आंनि जिउआव आंनि साननाय मानो फंसेबो जाफुङा? मानो जाफुंजाया? दिनै सोरांस्रिनि थाखायनो आफायाबो आंखौ बारा अनामोन। दिनै बिखुनजोआबो आंखौ बारा अना। सोरांस्रि नों मानो आंनि थांना थानाय जिउआव एथ'ग्राब हेंथा होयो? आं सहायनो हाला। दिनै बे गिलासे दैयानो सोरांस्रि नोंखौ बे जोमैया आंनि हिन्जावखौ दिनै मानो रागा जोंखो? आंनि हिन्जावखौ मानो बुनो नागिरदों बियो? मालाबा बियो सोरखौबा बुथारमारथारगोन। आं बे मानसिखौ बारा थिग मोनथारासै। मिन्थिगौ ना अलंबार, ओंखाम जाखांनानै आङो दैखौनो लोङासै होजों। बावबोस्राबाय दैखौनो लोंनो। सोरांस्रि माबायदि मोनखो जोंनि अफिसनि पार्टिखौ? हरनि देरहाया जिरायना दं। थेव आं देरहानो खोन्थानो। देरहा आं अलंबारजों अफिसाव थांफादोंमोन ना बिसोरनि पार्टियाव। बा आं जि लाजिनाय मोन्दों। मालाय गासैबो अफिसारनि हिन्जावफोरा जा समायना रमायना मालाय जा दामि गाननानै फैदों। जि इन्जय खालामदों। आं जि लाजिनाय मोन्दों। दे होमबालाय नोंसोर रायलायलायबाय थादो। देरहा मा जादों? सोरांस्रि नों मानो थांनांगौ? अलंबारा लिंनायखायनो थांबाय। हा माथो जानोनो? अलंबाराबोथ' जोंनिनो न'नि मानसिजों न'नि मानसिया बबेबा प्रग्राम बा पार्टिफ्राव थांफानायालाय माथो जानो? ना नों आंखौ दुखु मोननो थांनायनि? देरहा आं होजों दैखौनो लोंनो बावबाय। थांलाय आंनो दै गिलासे लाना फै। आं जोबोर मेंबायबो। आं दसे पार्टियाव जा डिजे गान दामनानै होदोंमोन नालाय दसे थानो हायैयावनो मोसाबाय। जि मेंबाय आङो। अन्नानै आंनो दै गिलासे लाबोना होफैदो दे। जागोन दे, नों जिराय। नै माथो टेबुलाव दै सिदनाय दंखायो। बे दैयालाय मोजां जाखो ना गाज्रि जाखो? मोजाङानो जागोनदां, बेखौनो हैनोसै। देरहा
नोंनि मोखांखौ मानोबा मोखां गोसोम नुगासिनो नोंनि मोखाङाव एसेबो गोजोननाय नुवाखै आं माबाफोर जादों नामा जेबो जायाखैलै न' दैया लोंदो दैया फिल्टारनि नंगौना नङा टेबोलाव सिरखानाय दङमोन बेखौसो लाना फैदों आं ओहो नों फिल्टारनि लाबोबानो जायो बेबा सोर सिरनाय मोजां ना गाज्रि नों मिथिखायो माथो देरहा आंखौ फिल्टारनि दैखौसो लोङो आंखौ होननानै नों बेखौ लोङाब्लालाय आं लोंनोसै आं नोंनो बेलेग लाबोना होफैगोन ओहो आं बेखौ लोङा नों बेखौ लोंदो आंनो फिल्टारनि दैखौ लाबो थारैनो दिनै देरहाया मोखां सोम माबा मोनसे जादों बियो थारैनो बियो माबा मोनसे जामारदों आं बहाबा थाङोब्ला माबोरै जाखो मादि जाखो आंनो फारसेनिफ्राय सोंजोबो बियो नाथाय दिनै बियो आंनो जेबो सोङाखै मोखां दरसे माबा मोनसे जादों बियो